Dear friends, खुलुमबाय गासिखौबो एलके प्रडाक्शन इउटिउब चेनेलसिम गासिखौबो बरायबाय। दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे बाथ्रा रायज्लायनो नागिरदों। माने रायजो राजाफोरखौ आङो सांग्रां खालामनो नागिरदों। बे इलेक्शननि बोथोराव गोबां पार्टी एबा पलिटिकल पार्टिसफोरा गामि गामि थांदों। जिखिजाया पलिटिकल पार्टी दे जिखिजाया पलिटिकल पार्टीफोरा गामि गामि थांदों। रायजो राजाफोरखौ गोबां माबा माबि बुरखायदों। रायजो राजाफ्रा साननानै नाय सोरनि बाथ्राया कारेक्ट सोरनि बाथ्राया कारेक्ट नङा। आरो जों माथाखौ बाहायना नायबानो मिथियो आरो बियो हसा बुंदों ना नंखाय बुंदों बियो। तो बेनिखायनो आं गासैबो रायजो राजाफ्रा साननानै नायज्लाय सोरबाया माबा मोनसे बाथ्रा बुङोबा बेयो नंगौना नङा बिनि आसल माने फुंखाखौ नायबिजिर मा सोर्सनिफ्राय बे बाथ्राखौ बुंदों। गोबां बाथ्रा बुंगोन दा गोबां लब खवायगोन मानसिफ्रा नंखाय नंखाय बाथ्राफोरखौबो बुङो। आरो नंखाय बाथ्राफोरखौ माने जोङो साननानै मोनो बबे एंगेलनिफ्राय बुंदों बिनि सोर्सआ मा जोङो बिनि गुदि बाथ्राखौ जोङो मिथिनो नाजायोब्ला मिथिनानै मोनो। सोर खाम पार्टिसा मा मावगोन होननानै बुंदों बे बाथ्राफोरखौ माबायदि मावनो हागोन ना हाया बेनि पसिबिलिटिया माबायदि बेफोरखौ सोंख'नानै लाखि। माने कनस्ट्राक्टिव भाबै जोङो गासै पलिटिकल पार्टिफोरजों गामिनि मानसिफ्रा नैबेबायदि समायाव कनस्ट्राक्टिव भाबै रायज्लायनांगौ फ्रि भाबै रायज्लायनांगौ मा मावगोन मा मावा। दाना नैबायदि इलेक्शननि बोथोराव आं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों। दा गोबां पलिटिकल पार्टिसफ्रा बर'नि पलिटिकल पार्टिस होनना बुंबा मोननैयानोल'। गुबुन बिटिसिनि इलेक्शनावथ' आरो गुबुन गुबुन पलिटिकल पार्टिफोरा बारा पावार गैया बारा बिसोरो माबा खामानिबो मावनो हाया बेयाव आरो बिसोरो सरकारबो दानो हाया। पलिटिकल पार्टिस होनना बुङोबा मोननै पार्टिसनि बाथ्राखौनो बुंनाय जायो बिसेस करि इउपिपिएल आरो बिपिएफ पार्टी। दाना जेखिजाया पार्टियानो जाया मानो बे पलिटिकल पार्टिसफ्रा गामि गामि थांनानै माबा माबि प्रलबन असमिया बुङो प्रलबन लब खवायनाय जोङो नुनो मोन्दों माखासे पलिटिकल पार्टिसफ्रा थांनानै। दाना ओरैबो मोन्दों जोङो खायसे खायसे पलिटिकल पार्टिसनि मेम्बार्सफ्रालायनो दानिया गामि गामि थांदों। गामि गामि थांनानै मा खालामदों ओइ जेनेबा पिएमएवाइनि न' बानायना होगोन होननानै आइडि नाम्बार बानायना होगोन होननानै आधार कार्ड बिहैदों डकुमेन्टस बिहैदों माबा माबि बिहैदों आरो लोगोसे फैसाबो बिदोंनो खोनानो मोन्दों। मा पलिटिकल पार्टिनि बेखौ हयथ' जायफोरा फैसा बिनो थांजादों न'नि आइडि नाम्बार बानायना होनि पिएमएवाइ स्किमनि आन्दाराव आइडि नाम्बार बानायना होनि आरो न' बानायना होनि होननानै जायफोर मानसिफ्रा डकुमेन्ट बिजादों आरो फैसा बिजादों बे बिजाग्राफ्रा हयथ' मिन्थिदों। दा बेनिखायनो आं रायजो राजाफोरखौ बे समाव मोनसे बाथ्राखौ सांग्रां खालामना होनो नागिरदों। आंनियाव मोनसे अर्डार दं आं अर्डारखौ देखायगोन। मोनसे आंनियाव भिडिअबो दङ माने ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार ब्लक अफिसारा बुंनाय बे भिडिअखौबो आं बेयाव सुंद' आपल'ड होगोन जिखिजाया मोनसे पार्टआव। नैबायदि समायाव जेबो न' होनायनि पलिसि सरकारनियाव गैथ'वा पिएमएवाइनि जेबो न' होनायनि कुनु माने दा सुबिदा फायथ'वाखै। सोरबा पलिटिकल पार्टिसफ्रा नोंथांमोननि न'आव थांनानै नोंथांमोननि गामियाव थांनानै जुदि न' होगोन आइडि नाम्बार बानायना होनि होननानै फैसा लाहैयोब्ला मालाबाबो होनाङा। दा आइडि नाम्बार बानायनायनि सुजुग फैदों दं नाथाय बे आइडि नाम्बारखौ रावबो पलिटिकल पार्टिसा दा बानायना होनो हानायनि गोहो गैया। डाइरेक्ट सोरनोबा आइडि नाम्बार नांगौब्ला डाइरेक्ट ब्लक अफिसाव थां डेभेलपमेन्ट ब्लक अफिसाव गावनो बानायनानै ला। मानोना न' होनाय आइडि बानायनाय माबा माबि खामानि ब्लक लेभेलनि खामानि गासैबो खामानिया दा रावबो चेयारमेननि आखायाव गैया रावबो मेम्बारनि आखायाव गैया। बे जाबाय डाइरेक्ट ब्लक डेभेलपमेन्ट अफिसारनि आखायावसो दं। बे खामानिफ्रा डाइरेक्ट आइडि बानायनाय खामानिब्लाबो दा आइडि बानायनाय नाम्बार सोलिगासिनो दंब्लाबो दा ब्लक अफिसावनो सोलिगासिनो दं। आरो दा गामि गामि आधार लिंक माने आइडि नाम्बारजों माने आधार कार्ड लिंक खालामनाय खामानि सोलिबाय थादों ब्लकआव। नाथाय रावबो पलिटिकल पार्टिसा बेखौ मावनायनि पावार गैया मोनथायबो गैया। रावबो पलिटिकल पार्टिसनि मेम्बारा चेयारमेना जाथों बा सोरबायानो जाथों बे आइडि नाम्बारजों आधार नाम्बारजों लिंक खालामनायनि खामानिखौ रावबो पलिटिकल पार्टिसनि रावबो राजखान्थि हानजानि मेम्बार्सफ्रा बानायनायनि मोन्थाय गैया आरो बिसोर बानायनोबो हाया। आरो बिसोर फैसा लांदोंबा नोंथांमोननिफ्राय आइडि नाम्बार बानायनायनि नामाव दा समाव इलेक्शननि बोथोराव न' होगोन होननानै जुदि आइडि नाम्बार बानायनो होननानै आधार कार्ड लांदोंबा डकुमेन्टस लांदोंब्ला फैसाबो बिदोंब्ला मालाबाबो होनाङा
नांथारगौ जायोब्ला गावनो दा ब्लक अफिसाव थांनानै आइडि नाम्बारखौ बानायनानै ला नोंथांनि आइडि नाम्बारखौ आधार कार्डजों लिंक खालामनानै ला रावनिबो आखायाव होनाङा फैसाबो होनाङा दा जेबो फैसा सोलियाखै दा जेबो माने न' होनायनिबो जेबो सुबिदा फैथ'वाखै दा जास्ट दा खामानि सोलिदों ब्लक अफिसनि लेभेलाव आइडि बानायनाय आरो आइडिजों आधार नाम्बारखौ लिंक खालामनाय खामानि ब्लकआव सोलिबाय थादों बे खामानिखौ अफिसासो मावगोन अफिसानो मावगोन रावबो पलिटिकेल पार्टिसनि चेयारमेनानो जा मेम्बारानो जा रावबो मावनो हाया बेनिखायनो रावबो पलिटिकेल पार्टिसनि मेम्बारनो दाबायदि समाव डकुमेन्ट्सबो हरनाङा डकुमेन्ट्स सोरबा न'नि मानसि मावना होगोन होनना बुंदोंबा मावनो हर खिन्थु फैसा हरनाङा 1 थाखा फैसा हरनाङा रावनोबो अननानै जुदि मावना होनो लुगैदोंबा बे आइडि नाम्बार बानायनाय खामानिखौ मावना होनो लुगैदोंब्ला ब्लक अफिसावसो खामानिया जायो नालाय नोङो नोंथांनि आधार नाम्बारखौ जुदि आइडिजों लिंक खालामनाय खामानिखौ मावना होनो लुगैदोंब्ला सोरबा बिदोंब्ला बिनो हर नाथाय 1 थाखाबो फैसा हरनाङा दे रायजो राजाफोर हरनाङा मानोना जेबो फैसानि प्रयजन गैया दा बे मोनसे 1 नाम्बार 2 नाम्बार बाथ्रा बुंनो नागिरदों आङो दा माने PMAY नि आन्डाराव ओरैबायदि न'फ्रा आदुरा जानानै दङ रुलिं पार्टिखौ बुंनो नागिरदों आङो रुलिं पार्टिया बे थांनाय 5 बोसोर आङो 15 बोसोरनि बाथ्रा बुंथ'लिया 15 बोसोरनि सिगां आङो जेबो एनालाइसिस खालामाखैमोन नाथाय थांनाय 5 इयार्सआव थांनाय 5 बोसोरनिफ्राय आं एसे नायबोबाय थादों थांनाय 5 बोसोराव गामि जेसेबां PMAY नि आन्डाराव न' मोनदों मेक्सिमाम 99% माने जोंनि ओनसोलाव माने 100% होनना बुंबाबो भुल गैया 100% नंद्राया देसे 99% होनना बुंबाबो भुल गैया 99% न'खरफ्रा न' मोननाया 99%आनो आबुं जायाखै आसरित जोंनि ओनसोलाव 99% न'खरा जायफ्रा न' मोनदों बे न' मोननायफोरनि 99%आनो न'आ रावनियाबो आबुं जायाखै सोरनियाबा माने थिंआनो गैया सोरनियाबा खिरखियानो गैया सोरनियाबा माने थिंबो गैया बेरा मोनब्रैल' जानानै दोङो रावनियाबो माने 99% न' मोननायफोरनि गेजेराव 99%आनो रावनियाबो आबुं जायाखै न'फोरा दा बिनिखायनो माखासे सार्कोलनि आन्डाराव गरेस्वर सार्कोल तामुलपुर सार्कोल बरनगर आरो जाला ब्लकनि जाला सार्कोलनि आन्डाराव थाबैनो माने माबा इनक्युरि जागोन गभर्नमेन्टआ मोनसे अर्डार होदों अर्डारखौ आङो स्क्रिनाव देखायगोन नोंथांमोना नायनानै ला बे गभर्नरनि अर्डार बायदिब्ला थाबैनो बे मोनब्रैसो सार्कोल अफिसनि आन्डाराव माने इनक्युरि जागोन न'खौ सोर मोनदोंमोन मानो कमप्लिट जादिया सोर अफिसारनि आन्डाराव बानायनाय सोर चेयारमेननि आन्डाराव बानायनाय सोर मेम्बारा बे न'फोरखौ बानायनाय बे मोनब्रैसो सार्कोलनि गेजेराव थाबैनो इनक्युरि जागोन थ' माने जायफ्रा न'खौ बानायदोंमोन बे माने बे मोनब्रै सार्कोलाव गरेस्वर तामुलपुर जाला बरनगर सार्कोल मोनब्रैयाव जाय चेयारमेनफोरा जाय मेम्बार्सफोरा बे PMAY नि न' स्किमनि आन्डाराव न' बानायना होदोंमोन फैसा लायै आरो न'आ आबुं जायाखै माखासे दुर्निति जादोंना बे दुर्नितिनि एगेन्स्टआव थारमाने थाबैनो इनक्युरि जागोन गभर्नमेन्टआ अर्डार मोनसे गभर्नरा मोनसे अर्डार माने दिहुनदों थ' मोजां बाथ्रा बियो सोरबा गोरिब मानसिफ्रा न' आबुं जायाखै बे हयथ' आबुं जालांनो हानाय 99%आनो जिहेतु न'आ आबुं जायाखै बिसोरनो आबुं जालांनोबो हानाय बे इनक्युरिनि गेजेरजों आरो जब कार्डनि बाथ्रा 3 नम्बर बाथ्रा जब कार्डआव मानसिफ्रा मा खालामो चेयारमेनफोरा आरो चेयारमेननि पुलिफ्रा माने जब कार्डखौ गाव चेयारमेनासो लाना दोनो बेनिफ्राय सिरि फैसा सोयो बेनिफ्राय माने फैसा सोनानै जाय माने जब कार्ड हल्डार जायनो जब कार्ड दङ दुखिया मानसि गोरिब मानसि बिनो 200-300 होनानै गावा स्र दिहुनजोबनानै लायो हमनानै ला 10,000 फैसा हाबदोंबा 10,000खौ बिखौ दिहुननो होनानै बे जाय जब कार्ड हल्डारनो जायनि मुङाव जब कार्डआ दङ बिनो 500 थाखा होबाय बेनिफ्राय बाकी माने 9,500खौ गाव दिहुननानै लाबाय ब्लड लाना थांबाय जाबाय लोंबाय आमजादि बिन्दास रुजु रुमु गारि बायबाय पार्टि जाबाय माने ओरैबायदि दा बेनिखायनो मोजां बाथ्रा बियो लिगेल बाथ्रा बियो माने दा माने एमरेगानि खामानिनि आरो दुर्नितिनि सायावबो थाबैनो मोनसे इनक्युरि जागोन आङो गभर्नरनि माने अर्डारखौ स्क्रिनाव होदों नायनानै ला आं बानायना बुंनायबो बाथ्रा नङा गभर्नरनि बे अर्डारनि जि लिरनाय दं बेखौसो आङो भिडिअनि गेजेरजों बुजायदों आंहा कुनु बानायनाबो बुङाखै बाथ्राखौ आन्दाजैबो बुङाखै बे गभर्नरनि अर्डार दाखालि बावै माने बियो रिलिज जादों बे अर्डारनि सायावसो आङो बाथ्रा बुंदों जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा गासैबो सांग्रां जायो बे न' बानायनाय आरो आइडि बानायनायनि सायाव आरो बे
PMAY नि आन्दाराव स्किमनि आन्दाराव न' बानायनायनि सायाव आरो नैबे MGNरेगानि जि जब कार्ड हल्डारफोरनि सायाव दुर्नीति सोलिनायनि सायाव जे माखासे इंक्वायरि जागोन थाबैनो बेनि सोमोन्दैसो आं बुजायबाय थ' रायजोफोरा मोनसे रिलिफ मोनगोन दा जिहेतु रायजोफोरखौ थगाय जादों माखासे मानसिफ्रा माखासे माने खुंथायाव थानाय मानसिफ्रा रुलिंआव थानाय मानसिफ्रा जिहेतु गोरिब मानसिफोरनिफ्राय 10,000 मोननो गोनांखौ माने जब कार्ड हल्डारनो 500 थाखा होनानै 9,500 दिहुनना लादों सोरबाया 5,000 मोननो गोनांखौ माने 4,500 दिहुनना जादों जब कार्ड हल्डारनो 500 थाखाल' होलांदों बेबायदि दुर्नीतिफोरनि सायाव थाबैनो माने इंक्वायरि जागोन बेखौ बावैसो बारा दिन जायाखै गभर्नरा मोनसे अर्डार दिहुनदों थ' मोजां बाथ्रा रायजोफोरा सांग्रां जाहाथे रावजोंबो थगायजाया बे इलेक्शननि बोथोराव रावबो जाहाथे बे समाव रावनोबो फैसा होआ माबा मोनसे खामानि दंब्ला दा अफिसाव थांना डाइरेक्ट गावनो मावहैखा गावनो मावहै न'खरनि मानसिखौ मावनो हैथां बा सोरखौबा बुजिनाय मानसि न'खरनि मानसि आलासि मानसि खाथिनि मानसि गामिनि मानसिफोरखौ ब्लकआव डाइरेक्ट मावनो हैथां रावनिबो दालालनो होनाङा रावबो पलिटिकेल पार्टिसनि आखायाव मावनो होनाङा मावनो होयोबा सोरबा न'खरनि मानसि बा सोरबा अननानै मावनानै होनो ओंखारदोंबा बेनो मावनो हो नाथाय बे मावनायनि नामाव मालाबाबो रावनोबो 1 थाखाबो फैसा हरनाङा रायजो राजा नोंथांमोन अके थ' बेनोसै माबोरै बुंनो आरो नङा होमबा सोरबाया दा बेखौनो नेगेटिभ सानलायगोन आंहा अर्डारनि सायावसो बाथ्रा बुंदों बे पलिटिकेल गभर्नरा ओंखारनाय अर्डारनि सायाव थ' बेबायदिनो रायनाया रायखायो बुंनाया बुंखायो बानायना बुंनाय बाथ्राबाथ' आरो नारसिननो मोजां मोनो दा अर्डारखौ नाय स्क्रिनाव होना दोनदों आङो नोंथांमोनाबो नायनो हागोन थ' बेखायनो मोजां बाथ्रा मोजां खामानि मावदों अके बाय बाय सि इउ नेक्स्ट